अजित बाथौ धोरोमनि खुंगा 64थि गुरुदर्शक आरो सभा खुंफुंनो लाइखुन्थिया गायसनबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा आस्राबारियाव मिरु अजित बाथौ धोरोमनि 64थि गुरुदर्शक आरो सभा खुंफुंनो दिनै लाइखुन्थियाखौ गायसननाय जायो। बोहैथि जानुवारि दाननि 17 खालारनिफ्राय 20 अक्ट'सिम खुंफुंनो लानाय गुरुदर्शक आरो सभानि लाइखुन्थियाखौ दिनै गायसनो मिरु अजित बाथौ धोरोमनि आफादगिरि कमल नार्जारि बिथाङा। लोगोसे बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु अजित बाथौ धोरोमनि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां अजित बाथौ सिबियारि भक्तफोरा। मख'नो गोनांदि बोसोराव खनसे गुरु नुजाथिनाय बे हाबाफारियाव गासै अजित बाथौ धोरोमनि सिबियारि बिथांमोना बाहागो लागोन आरो सानथामनि हाबाफारिजों जाफुंसार होगोन होनना खौरांनि गेजेरजों फोरमायथियो। बुंनाय दे। दामसि जाया होमबा? दामसि। आरो दिनैहाय 1 थारिख जानुवारि बोसोर गोदान 2025 मायथाइ जोङो दिनैहाय अजित बाथौ धोरोमारि मन्थ्रि जानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो माखासे जोंनि खुंफुंनो गोनां माखासे फोरबोनि सोमोन्दै बुंथिनो सानदों। बेनि थाखाय आं गिबियाव दिनैहाय जोंनि हाग्रायाव नुजाफैनो हानाय मानगोनां मिडिया बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरबाय। लोगोसे जोंनि अजित बाथौ धोरोमनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बेहाय नुजाथिफैदों। बेनि थाखायबो आङो बयनिसिमबो साबायखर बावबाय जे जोङो अजित बाथौ धोरोम सिबियारि जानानै जोङो गोबां माखासे जोंहा फोरबो जों खुंफुंनाय जायो। बेबायदिनो देग्लायबो 2025 मायथाइ जानुवारि दाननि 17निफ्राय 20 अक्ट'सिम जोङो मोनसे गाजा गोमजायै गुरुदर्शक हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामबाय। बे फोरबोखौ जोङो 1961 मायथाइनिफ्रायनो फालिबोबाय थानाय जादों। बेहाय जोंनि गोबां सिबियारिफ्रा फैनानै सानथामसिम बे जायगायाव बादा थाफैयो, गुरुजों दर्शक खालामो आरो फोरबोआरि हिसाबै जोङो सानब्रैनि हाबाफारिजों बेखौ गाजा गोमजायै खुंफुङो। बेनिफ्राय 20 जानुवारि जोंहा मोनसे गेवलां मेल जायो आरो दा बे गेवलां मेलाव जोङो देग्लायहाय जोंनि धोरोमखौ जौगाहोनाय आरो फुवारनायनि उसिलायै माखासे थांखि बिथांखि लादों। बै गेवलां मेलाव जोङो माखासे मानगोनां आलासिफोर हांख्रायदों। जेरै दानि जोंनि बिटिआर सरकारनि माखासे दैदेनगिरि मानगोनां CM लोगोसे बिथांनि माखासे मावफारिया लोगोफोर, लोगोसेयै जों मोननो हादों दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां नेहाथारि, लोगोसे दानि जोंनि गासै बाथौ धोरोम सिबियारिफोरनि जथाय बाथौ आफादनि बिथाङा लेंथुमगिरिबो, लोगोसे गुदि बाथौ आफादनि मानगोनां गाहाय आफादगिरि बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन। दा बिथांमोना जोंनि हांख्रायनाय बायदियै जोंनि बे खुंफुंनाय सभानि जोबथा गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। दा जोंनि बे गुरुदर्शक आरो सभाखौ खुंफुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गोबां जोंनि गथ'फ्रा बे भारत हादरनि गोबां जायगाफ्राव दङ। बिथांमोनहा गुरुखौ नांगौ बादि गावसिनि गोसो बायदि फैनानै लोगो हमहैनो हाया। बेनिखायनो जोङो बे फोरबोनि गेजेरजों गुरु नुजाथि सान एबा फोरबो हिसाबै फालियो। बेयावनो जोंनि गासै खना खना थानाय गासैबो भक्तफ्रा फैनानै बे सभायाव नुजाथिफैनानै गुरुजों दर्शन खालामफैयो आरो बिफा होननानै फिसाफ्रा जेरै बिमा बिफाखौ नायफैनायाव अननाय हिसाबै बायदिसिना मुवा बेसाद लानानै फैयो, थिग बेबायदिनो जोंनि भक्तफ्राबो बोसोराव खनसे गुरुखौ लोगो हमनो फैनायाव गावनि अननायजों माखासे मुवा बेसाद जाग्रा लोंग्रा गाननाय जोमनाय लानानै गुरुजों सिनायथि खालामफैयो, नुजाथिफैयो। दा बे फोरबोखौ जोङो बेबायदिनो खुंफुंबाय थादों आरो खुंफुंलांबाय थागोन।
थांनाय 2022 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइनिफ्राय जोंनि उदित गुरुआ मोनसे गोसोखांनाय हाबाफारिजों जोंनि धोरोमखौ जौगाहोनाय आरो इयुनखौ नोजोर बोनानै 2022 मायथाइनिफ्राय जोंनि भक्तफोरनि गेजेराव जेसेबां फरायसुला रोंगौथि गोनां गथ'साफोर दं बिथांमोनखौ लानानै लेंहरनानै हांख्रायहरनानै जोङो बै सभानि सानसे 17 थारिख 19 अक्ट'खालि जों मोनसे फरायसा सान हिसाबै जों हांख्रायहरदों। बेहाय जोङो गोबां माने मोजां आलासि लेंहरनानै जोंनि धोरोमखौ जौगाहोनाय आरो इयुन जोलैनि थाखाय लाइमोनफोरनि मावनांगौ हाबाया मा बिथांमोनखौ लानानै जों मोनसे प्रग्राम खालामो। नैबे दा फैगौ फैबानि सभायाव जों माखासे आलासिफोर लेंहरदों आरो गोबां साथ्र साथ्रि रोंगौथि गोनां बिथांमोनहा बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैगोन। इयुनाव जाहाथे जोंनि गुदि बाथौ धोरोम आरो गुबुन बाथौ धोरोम जेरै बाथौ सिबियारि हिसाबै जों माबायदि सांग्रांथि जानांगौ बिनि सायाव गथ'फोरनि सेंग्रा सिख्ला लाइमोन फरायसुलिफोरनि सिगाङाव जोङो बेफोरबायदि बोसोनथिखौ खालामनो थाखाय थांखि लादों। बेनो जाहैबाय जाहाथे बाथौ धोरोमनि गियानखौ जोंनि दानि सोलोंफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बा फरायसुलिफ्रा मोनथिनानै बुजिनानै जाहाथे बाथौ धोरोमखौ जौगासार होलांनो हायो आरो गोरों मानसि साफा ओंखारनानै जेरै डक्टरेट जेरै माने फिल'सफि बेफोरबायदि मोजां ओंखारनाय धोरोमनि बाथ्राफोरखौ मोनथिनानै बुहुमाव जोंनि बाथौ धोरोमखौ प्रसार खालामनो हायो। बे असिलाजोंबो देग्लाय 2025 मायथाइ सिगांनिफ्रायनो सोलिबोखादों। जों बेखौ एबार साफ्रोमबो गाजा गोमजायै फालिनो थाखाय थांखि लादों। 17 थारिखआव बेखौ जोङो बिथांमोनखौ बुजायनो फोरोंनो थाखाय आरो गियान होनो थाखाय जों माखासे मोजां आलासिखौ जोङो हांख्रायनानै लाबोनो थाखाय थाम थिम खालामखानानै दङ आरो बेखिनि बिथांमोननि थाजों जाहाथे माने बाथौ धोरोमा जौगासार जालाङो।